Ayo, nunggu pendek. Lamanya dayo komplit जाबाय ओमफ्राय रायजोफोरनाव फंनैसो सोंना लानि रायजोफ्रा मा फोरमायो आनन्द प्राइमारि जमनागुरि सिलबारिनि बे बारस'ग्रा लामा दा बे लामाया ओरैबायदि गाज्रियाव दंमोन दा बेखौहाय स्किम गैयालासेनो निसिमा ब्लकनिफ्राय दिनैहाय सेन ग्रेभेल गारनानै होनाय जाबाय दा सरखारनिसिम मा गोजोननाय जासियो बिराद गोजोननाय जासियो जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो जों दिनैहाय सिलबारि गामिनिफ्राय नैबे सेन ग्रेभेल इमिडियेट ब्लाबो मोननो हाबाय बिना स्किमि जाहाथे बिथाङा उनावहाय जों आसा खालामबावो दिनै नंगौ गाज्रि लामा निसिमा समस्थियाव माने नायनानै बहुत गाज्रि कन्डिशनफोरखौहाय बिदिनो सेन ग्रेभेल होगासिनो दं बेयो जाहैबाय निसिमा ब्लक टिम फैनानैहाय खबर लानानै बिथांमोना खबर हरनानै जों बे खामानिखौ मावनाय जादों मानो होनोब्ला नंगौ जोंनि इउपिपिएल सरकार बा मानाव गेदेर जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिदिनो बहुत मोजां खामानि डेभेलपमेन्ट खामानिखौ मावगासिनो दं माने नैबे गामिया सिलबारि गामि बिथांमोना फोरमायदों जोंनोहाय ब्लक टिमनो फोरमायदों माने बे लामाया बहुत गाज्रि कन्डिशनाव दंमोन स्कुलाव थांलाय फैलायनि थाखाय बहुत खस्थ' मोनगासिनो दंमोन दा बिथांमोना बहुत खुसि फोरमायदों ब्लक टिमबो आरो जोंबो जोंनि चिफ सारखौबो जों माने हामबाय होयो जाहाथे बेफोरबायदि मोनसे डेभेलपमेन्ट बा मोनसे सेन ग्रेभेल होनानै बे गामिनि जेंनाफोरखौ फोजोबनो हानायनि थाखाय बहुत धन्यबाद आरो गोजोननाय जासिहरबाय 16 नं निसिमा ब्लक कमिटि जानानै जोङो 16 नं निसिमा ब्लक कमिटिनि जानानै बेवहाय जोङो गुबुन बिफानारि मावथिफोर जेरै ब्लक कमिटि पेरेन्ट ब्लक इउथ बिदिनो महिलाफोर आरो बिदिनो प्राइमारिफोर बिसिडिसि जों ज' जानानै प्रमद बर' सरनि अनसुंथाइ बिनि हेफाजाबनि गेजेरजों जोङो दा जों मोनजि प्राइमारि बिसिडिसिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि गामिफोर दं बेवहाय माखासे गोग्लैसोनानै थानाय बेकवार्ड गामिफोर दं हाब्रु जानाय थानाय दङ दा बेफोरखौ जों प्राइमारि बिसिडिसिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों माखासे स्पेसिफिक लिस्ट जों बानायदों बे लिस्टखौ लानानै जोङो मावबोगासिनो दं दाखालिनिफ्रायनो दा जोङो मोनब्रै प्राइमारिखौ जोङो कमप्लिट खालामनो हाबाय दिनैसिमावहाय जेरै जोंनिया ओरैहाय फाताबारि थाबाय लोगोसे आमथेखा थाबाय नांगलभाङा आरो दिनै आनन्द बेटनि दिनै बे जों दा लामायाव थानाया जाहैबाय दिनै खोनाया जाहैबाय आनन्द बेटनिनो जमनागुरि सिलबारि होननाय गामि लामाया गाज्रिथारमोन हाब्रु जायोमोन दा बेखौ बिथांमोनहा गावसोरनो सावरायलायनायनि गेजेरजों लामाखौबो सोनाय जादों दिनै बे लामाखौ माने रायजोयै जोङो दोलै नोगोरै ओंखारनानै बे खामानिखौ मावना होनो हाबाय गामियारिफ्रा गावसोरनो फैनानै बेखौ फेनदों बिराद मोजां जादों आरोखि बहुत गोजोननायजों रायजोफ्रा खामानिखौ मावदों बिनि थाखायनो आं बिसेस जोंनि प्रमद बर' सारनि आइडिय'लजि बिनि नेतृत्व बेजों जोङो बे खामानिखौ मावफुंनो हानायनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिसेस जिहेतु जोंना इलेक्सनाबो खाथि गोबां मानसिफोरा बिदिनो गांनाय उखैनाय माखासे फिसा ग्रेभेन्सेसनि थाखायनो गोबां माने दुखु मोननायबो फोरमायनो नागिरो सम बेखौ जोङो एसेब्लाबो एड्रेस खालामनो हासिगोन होननानै जोङो मिजिंथिदों दिनै बेवहाय खमसे खम जोङो 15थासो गामिफोरखौ जों मावबोबाय बै बिसिडिसिफोराव बै मोनब्रै प्राइमारि बिसिडिसिफोराव मोनसे प्राइमारि बिसिडिसिआव जोङो मोनबानिफ्राय 6था बबेहायबा मोनब्रै बिदिनो मेजर गाज्रि लामाफोरखौ जों मावनाय जादों आरोखि बिदिनो 1 किल'मिटार 1.5 किल'मिटार मालाबा 800 मिटार बेफोरबायदि डिस्टेन्सखौ जों मावबोनाय जादों जोंहा निस्सय दंबावो जों मैयाबो गुगोल मिटनि गेजेरजों जों सावरायदों जोंहा जेसेबांनाखि बे माने गाज्रि लामा दङ बेखौ प्राइमारि बर्डआनो सावरायलायनायनि गेजेरजों जोंनो लिस्टखौ होनांगौ बे लिस्ट अनुजायै जोङो खामानिखौ मावबोगोन जोंहा दा 6था प्राइमारि दंबावो जेरै जोंनिया मालिबिथा दंबावो खैलामैला दंबावो आमगुरि दं खुंख्राजरा दं भबानिपुर दं आरो औगुरि दङ दा बेखौ जों मावलांबाय थागोन दैलि मावलांबाय थानाय जादों दा बिदिनो जोङो पर्यायक्रमै खामानिखौ मावलांबाय थागोन बे मोनसे स्टेप लामा खोनाया आरो लामा खोनायनि उनावहाय जों गुबुन खामानिबो मावलांनो जोङो प्लान लादों